एक्चुअली दाख्लि 26 मार्चआव जोंहा ग्रेन्ड अडिसन जानानै थांखांबाय क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्स नियर गौरां दै सेराव दा दिनै फैनानै जोंहा ग्रेन्ड फाइनालनि सम श'नि मुङानो जाहैबाय मिस टिन आसाम इन्डिया एन्ड मिस इउनिभार्स आसाम 2026 अर्गेनाइज्ड बाय Aronai Entertainment Co-operative Society Limited and Art and Motions Dance and Film Society. दा जोङो नैबे फैबाय थानाय 2022आव आसामनिफ्राय जोंहा सासे बेस्ट माने केन्डिडेटखौ जोङो सेलेक्ट खालामनानै जोंना फाइनाल सिलेक्सना जागोन 23 एप्रिल 23 एप्रिलाव जागोन बे एड्रेस RCCC IOCL दालिगाव सापागुरियाव दा बेनि गेजेराव जों सासे सिख्लाखौ मिस इउनिभार्ससिम फाथायहरगोन आरो आसामनिफ्राय आरो बेजों लोगोसे सासे जाहैबाय मिस टिन इन्डियायाव जों आसामनिफ्राय हरगोन आरो बे बोसोराव ओरैनो बे जागायजेननायावहाय साबेसेसो कन्टेस्टेन्टआ बाहागो लादों ओरैनो अफलाइन अडिसन होनोबा जोंना 26 मार्चआव जादोंमोन बियो बाहाय एराउन्ड 23 केन्डिडेटफोरा दंमोन ओमफ्राय अनलाइन बुङोबा जोंना 15 to 20 एप्लाइ खालामदोंमोन बेनि गेजेराव फाइनाल सिलेक्सना जोंहा 14 जन फर मिस इउनिभार्स आसाम एन्ड 10 केन्डिडेटआ जाहैबाय मिस टिन आसामनि थाखाय दा बेजों लोगोसे आङो खावलायहरगोन जोंनि साफ्रोमबो बड'लेण्ड हालामनि रायजो राजा बिथांमोनहा जुदि नायनो गोसोबा बिथांमोनहा फ्रियावनो फैनानै नायफैनो हागोन एड्रेसा आं अलरेडि बुंखाबाय RCC अडिट'रियाम सापागुरि दाख्लिगाव बयबो लैहोर फैनानै आरो बियो बुंनो थाङोबा फार्स्ट टाइम जोंनि बड'लेण्डआव जादों आरो एबार मिस इउनिभार्स जे आसाम गिबिसिन दा बयबो जोंनि BTC हालामनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरखौ फैनानै साबायखर होफैगोन आरो बेजों लोगोसे आङो रिकुवेस्ट खालामबावगोन जोंनि दानि BTC गभर्नमेन्ट जोंखौ हानायमानि मदद होथों जाहाथे जों फिउचारावबो बेबादि प्रग्रामखौ खुंबाय थानो हायो बेखौनो आं जोंनि अर्गानाइजेसन टिमनिफ्राय आङो गुरै खावलायहरबाय आरो समा बुंनो थाङोबा जोंना मोननै केटागरि नालाय आरो बाहाय जोंना मोनसे केटागरियावहाय मोनथाम सिकुवेन्स थायो राउन्ड थायो टिनावबो जोंना ट्रेडिसनेल थायो इन्ट्रडाक्सन राउन्ड थायो आरो फाइनाल राउन्ड थायो आरो मिसआवबो बिदि सेम प्रसेसआनो दा जोङो मेकआपनि प्रसेसबो दङ जोंहा ड्रेस गानहोनायनि प्रसेसबो दङ जोङो टिन केटागरिखौ जों एराउन्ड 11 AM निफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन बे स्टार्ट खालामनानै जागायनानै टिन केटागरिया जोंना एराउन्ड 3 बाजिसोआव जोबहैगोन बेनिफ्राय जोङो मिस केटागरिखौ लाबोगोन एराउन्ड 4:30 नङाबा 5 आरो जोंहा माखासे इनभाइटेड गेस्टफोर दङ चिफ गेस्ट हिसाबै जोङो जोंनि दानि BTCनि गाहाय खुंगिरि श्रीजित रेसपेक्टेड हाग्रामा महिला सारखौ जों खावलायदों आरो नाजाबाय थादों सारा एटेन्ड जायो आरो जोंहा टुरिजम EM हिसाबै जों धीराज बरगयारि सारखौ हांख्रायदों आरो जोंहा फरेस्ट EM हिसाबै जोङो पानिराम सारखौ जों हांख्रायदों कालसारेल EM निफ्राय जों मनेस्वर सारखौ हांख्रायदों आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसा आरो माखासे रेनाउन्ड सिंगार आर्टिस्ट जों बिथांमोनखौ हांख्रायहरदों आरो जोंनि सेन्ट्रेल बड' सिने एस'सिएशननि गासिबो आर्टिस्टफोरखौ जों हांख्रायदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ जों हांख्रायदों आरो बेल' नङा माखासे इन्टेलेक्सुयेलफोर जायफोर गोरों चिरां डिस्ट्रिक्टनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस डिस्ट्रिक्ट कमिशनार जों बिथांमोनखौ हांख्रायदों इभेन्टआव एटेन्ड जानो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंनि बे IOCLनिनो जाय अनार जेनेरेल मेनेजार रेसपेक्टेड मुसुखा बर' सारखौ जों हांख्रायदों आरो ग्रेन्ड फाइनालियाव एटेन्ड जानो थाखाय गोजोन्थों जोंहा गोग्गाथाव बाथ्रा जोङो भुटाननिफ्राय सासे इण्डियान भुटान फ्रेन्डशिप ज' टाउनखौबो जों इनभाइट खालामदों आरो सबसे बाख्नायथाव रावा जाहैबाय जों प्राउड जानांगोन बड'लेण्डनि जाय बासिफोर रायजो राजाफोर जों बेखौ बुंनो थाङोबा BTCआव फार्स्ट टाइम बे इभेन्टखौ जों लाबोनो हादों आरो बेजों लोगोसे आं जाजिं पेनेलाव जोङो स्पेसियेलि थांनाय बोसोरनि जाय मनिका बिश्वकर्मा इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन मिस इउनिभार्स इन्डिया बेखौ जोङो एसे चिफ जास्ट हिसाबै इनभाइट खालामदों आरो बेजों लोगोसे मिस इउनिभार्स अर्गेनाइजेसननिनो जाय प्रानजायजि अपारेटर मिस्टार आमजाद खान मुम्बाइनिफ्राय बिथाङा फैगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंहा लकेल जाथि हिसाबै जोङो बर'निनो सासे फेमास एक्टर फुजि बिथांखौ जों जाजिं पेनेलनि थाखाय इनभाइट खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो जाजिं पेनेलावनो डक्टर निजोम महिलारि जाय बिथाङा आइ आफा हस्पिटालनि सासे अनार जों बिथांखौबो जाजिं पेनेलाव फज'नो थाखाय इनभाइट खालामदों आरो बेजों लोगोसे जों गसाइगाव B.Ed कलेजनि
प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' सार जों बिथांखौबो जाजों फेनेलनि थाखाय इनभाइट खालामदों दा जोंहा जाजों फेनेलाव 7 जाबाय आरो बेखौनो आं लास्टलि खावलायबावगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरा बे इभेन्टखौ ग्रेन्ड साक्सेस खालामो जाहाथे अल आसामनिफ्राय जायफोर दाब दाब जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डखौबो मोनसे पिस एबा सापर्टिभ प्लेस हिसाबै जोंनि अल आसामावहाय जाहाथे गोसार होनो हायो आरो नोंथांमोननि नैबे इभेन्टआ जोबनायनि उनावहाय फैबाय थानाय समाव बेबायदि आरोबाव बोसोरै खालामलांनायनि मिजिंफोर दङ नामा जुदि जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट एबा बड'लेण्डनि रायजो राजाफोरा जोंखौ सापर्ट खालामोबा जोङो फैगौ बोसोरावबो अभियासलि जों बे इभेन्टखौ आरो लाबोबावगोन आरो बेजों लोगोसे जों माखासे लकेल इभेन्ट बुंनो थाङोबा लकेल डान्स कम्पिटिसन बेजों लोगोसे जों मिस्टार मिस बड'लेण्ड बेखौबो जों लाबोबाय थागोन दा जोंनो नांगौ सापर्ट नांगौ आरो गभर्नमेन्टनिफ्राय बेखौनो जों अलवेज खावलायगोन जोंखौ हेल्प होलांबाय थागोन फैबाय थानाय समाव